खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि गागि महरगिरि लैथोमा बसुमतारिया रंजालि बैसागुआव रायजो राजाफोरनो मेथाइ रोजाबना खोनासंहोनो थियारि। नंगौ रंजालि बैसागु फोरबोआ सफैलायबाय आरो बे रंजालि बैसागुआवनो रायजो राजाफोरनि गोसोखौ मेथाइ रोजाबनानै गोजोनग्लाय होनो थागथियारि जादों गागि मेथाइ रोजाबगिरि महरगिरि लैथोमा बसुमतारिया। बिथाङा देग्लाय बोसोरनि बैसागु बोथोराव मेथाइ रोजाबनो थाखाय सरसा खालामबाय थानायखौ नुनो मोनदों। बिथाङा सिगां समनिफ्रायनो मेथाइ रोजाबनानै बयजोंबो सिनाय जाबोदों आरो बिथांखौ हारिमु अनसायग्रा रायजो राजाफोरा लेंहरनानै जायखिजाया हाबाफारिफोरावनो मेथाइ रोजाब होबोदों। थिग बेबादिनो बिथाङा देग्लाय बोसोरावबो गोदान बोसोर रंजालि बैसागुआव गावनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबना रायजो राजाफोरनो खोनासंहोनो थियारि जादों। बिथां लैथोमा बसुमतारिया गोबां बर' सावथुन एलबामफोराव मेथाइ रोजाबना बयनिबो अनसायनाय मोनबोदों। बिनिखायनो सोरबाफोर हारिमु अनसायगिरि रायजो राजाफोरा देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागु फोरबोनि हाबाफारिफोराव बिथांनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनो गोसो दंब्ला बिथांजों 8638796155 बे जानबुं अनजिमायाव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।